लोगोफोर दिनै आमथिसुवानि फिथाइ सामथाइ जानायनि दिनमोन ना लोगोफोर बेखायनो मा खालामबाय जोंहा न'आवथ' खान्थालाबो फिथाइयानो थायाखैना मोजाङै एखेबारे न'आवसो थांनानै लायनांगौलायबाय नै आमथिसुवानि जानो थाखाय थाइथाम लाना फैबाय हामसै बेखौनो सानथाम जानांगौ नालाय सानथामनि थाइथाम लाना फैबाय बुरजा लाबोगौमोन गारियाबो जाबजाया नालाय 2 साखाल' गारि स्कुटिसो उफाय गैया न'आवबो फिथाइयानो गैया हनै गोदाव सोरावसो थाइदोंबाबो खान्थालालाय मेरला दं ओरैबो सारिबो फाले खान्थाल खिन्थु गैया फिथाइयानो थाया ओंखायनो होबाय बेयाव थाइदोंमोन नै गैया मोजाङानो नङा नै खेरिफा थाइजेननाय खान्थाल ओंखायनो न'आवसो थांनानै लायथारबाय आङो एकदम उफाय गैया बोसोराव खनसे आमथिसुवानि नामै जानो होननानै बिफा फिसा थांनानै लायबाय जोङो लांबाय बिफा फिसा लायनायालाय लाना फैदों लादों थाइथाम दाना गोमोन जानांगौ ना गोथां जानांगौ दिगदारसो जाबाय हा थोद दासो आरो खान्थाल दानखावबावोना मोनानानै उदै सायोना खान्थाल गोथाङा गोमोनानो देन जेबो नङा हा गोथांसो जानोसै आरो गोमोन जाया गोमोनावसो मोजांलायनो बिसिनि खान्थाला न'निया नै गोलाव गोलावथार लावजिंनो खान्थालखौनो माबा दाननो थिनलायबायलै नै बिदाङा दाना आयु मोनानानै खान्थाल जायो नामा न'आवनाबो खेरेफा थाइबाय ओंखायनो रागा जोंनानै न'आव लायबाय ह खान्थालखौनो लाबोनाय लोगो दानखावनोसो थिनलायबाय आमथिसुवानि फिथाइ सामथाइ जानांगौ होननानै लायलायलायबाय माबा लाबोनाय लोगोनो जानोसो दावराव जालायबाय हनै फिसाजोआ गोथांसो जायोलायनो आनारसखौबो लाबोनो होननानै नायबाय आनारसानो बोथोर गदाय जाग्रासो फिसा दासो ओहो गोरलैसो आयु गारिया खम प्रेसार जाबाय बे ओमफ्राय फाथैबो लाबोफाबाय लोगोफोर बोख्लायलाबायना लाबोबाय आं न'निफ्राय फाथै गय जाबा नांगौना रानजोबसैसोमोन फाथैयाबो जों थेन्था लाबोनो नागिरनाया फाथैया थैबाय बेदर बिफाङानो गैला थैजोब्बाय रानजोब्बाय सोरबा दानना होदों गैला बिनिया माबायानो गैया फेंखा बारायनायानो गैया ओंखायनो बेखौल' लानानै फैबाय आं मानो हायाव मानग्रोगोननालाय मानो थैनांगौ नै गाबोन आमथिसुवाखाय दिनै फोमोनजोब्बाय बयबो आमथिसुवायावथ' सानथाम थानांगौ नालाय सानथामाव सानब्रै जासिगोन मानो होनबा आमथिसुवायानो सानथाम थाखाबाय आरो लास्टआव माबा जाहैबावबाय अमाबैसा थांसै आंना जोब्बाय खदालखौ लांबाय थायालै थांलाय फैलाय लांलाय लाबोलाय खालामबाय थाया खासिया बारियाव जब्ब' आलि खोफैखानांगौ आमथिसुवा बायबानो नंगौना नङा लोगोफोर लांलाय लाबोलायसो जायोलै बयबो फोमोनजोब्बाय लोगोफोर दाना आलि साजायनांगौ थांसै एबार नै गोमोन जाजोब्बाय बयनाबो लिरला फैनोसैल' बिस्थिबारनिफ्राय लोगोफोर माबा अमानो गुन्दै लायनांगौ नालाय ओंखायनो फैबाय आं थाबनो दुब्लियाथ' गोजोनबाय थाबा जायाना दुब्लिया समायहांबाय दानिया आलि खोनायनिसो खर' गरम जासिगोन दहायनि बायदि सान्दुं दुंनांगौबाथ' दंसै आयु दहायनोबा खर' गरम जालायथारदों आयु बथलसे 1 लिटार दैया साफा खननै लोंगासिनो आयु खर' गोथां साबोलायबाय नै बेबायदि सान्दुंबासो हाग्रानि थाखाय मोजां बेराफारसे खामानि मावग्रानि थाखाय बिराद खस्थ' ना लोगोफोर
दुब्लिनि हायाबो सान्दुं नङाबा हाग्राया सेवनो रोङा, नंगौना नङा? मेंब्राङैनो दं नै दाबो लोगोफोर, मेंब्राङैनो थांसै ना दुगैनानै थांनोथाय। बांगालफोरनावसो लायगोन गुन्दैखौ लोगोफोर, खमनि मोनो नालाय। लायनो थांसै नै, लायलाबायनोसै। मा खालामनो, अमा लाबा गुन्दैबो रोगानांगौ जायो। मानसिनि जानाया जोबालासेनो अमानासो जोबगोरोबा। नङाबालाय दाख्लैसो 5 मन सौहैदोंमोन, गैला। मानसिना जोबबावा, अमानासो जोबगोरो। मा डिजाइन अमा माब्रै माबा गोजोन अमा, देरख'नोबो रोङा मानोबो रोङा। गान मासे आमथिसुवानि जानो बुथारनांसिगोनलै लोगोफोर अमाखौनो, बेदरबो बायनो हाया। बेखिनियानो लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ नुबाय। बेकग्राउन्डआव माबायदि, बेकग्राउन्ड माने आंना केमेरायाबो बेक केमेरा जालालै लोगोफोर। आरो दुब्लिनि खामानि मावनायखौ देखायनो नागिरनाया माथो दैयावसो गोजोमबायमोन मबाइलानो, खुनुरुखुमसो। मबाइल बायनो हाया मुनो हाया। ओरैनोबा इउटुब फेसबुकआबो लाइभबो गैया, साबसक्राइबार गैया, दावखोआबो, आर्निंबो खालामनो मोना। आरो मबाइलासो गाज्रि जाबावनोसैमोन, बेजोंनो आर्निं मोनजासे भिडिअ खालामनांगौ। लोगोफोर नै जोंना आमथिसुवायावनो बेदर जानांगौ, माबा थास' बिबार, थास' खिलिसो होदलाबायबाय ओंख्रिया। मालायफ्रा आमथिसुवानि बेदर जादों, जोंहा गैया। ना जौआनो ना ओंख्रियानो नै थास' बिबार, थास' माबा खिलि बिदिसो। नै थास' बिबार सायखांबावबाय, थास' बिलाइ सायखांबावबाय। मा जानोसै, आमथिसुवाबाबो बेदरखौनो मोनजानाय नंला नामा? बेदरखौबो बायनोनो हायाबा जारलासो। गोथावलाय गोथावमोनलै, खिन्थु अखा नांगौमोन ना लोगोफोर। थास' मैगङा सान्दुं गोसायाव मोदोमल'हायोनो, ओंखायनो जानोबो गिदबलायलाङो। सेनसो ओंख्रिया जोंना लोगोफोर दिनै, सेन। दा मोनायाव जानानै मोदोमखौ मोनामसुबाय थानोसै ना, मोनामसुलाबायनोसै दा मोनायाव मोदोमखौ। खम मोजां जागोन बे सेना। थास' बिबार ओंख्रि जादो, खाथि खाथि हासुना लादो, अखानायै जि गोथाव मोदोमसै ना लोगोफोर। थास' बिबारसो नै आमथिसुवायावनो, आमथिसुवानि मानसिफ्रा बेदर जादों लोंदों, जौ लोंदों, फिथाइ सामथाइ जादों लोंदों, जौ लोंदों। गैया जोंना थास' बिबार, थास' बिलाइ, अबाव बेदर अबाव ना, थास' बिलाइ, थास' बिबारसो नै लोगोफोर। सान्दुं गोसायावनो, सान्दुं गोसायाव थास' बिबार, थास' बिलाइ जाबा मोदोमल'रायोलायनो होबाय जोंना। ओमफ्राय नै नंगौना नङा लोगोफोर? नै फाग्लासो। आमथिसुवानि खान्थाल जानो नागिरबाय, खान्थालानो न'आवना खेरेफे फिसा फिसासो। रागा जोंनानै दहाय होलांबाय न'आव खान्थाल लायनाया आङो, लानानै फैबाय लुन्दा लुन्सि, इलायनो लुन्दावदाव लुन्सि जि थाइथाम लानानै फैबाय। आरो लाबोबावगौसोमोन आं, गारियानो नै स्कुटिसो, बेजोंसो थांदों नालाय। उफाय गैया, बुरजाबो लाबोनो हाया हनै थाइथामल'। साला बेजोंबा होहाबबोबाय जोङो फिफा फिसा। मा खालामनो, गारि 4 साखाफोरबासोमोन बे सालाखौ बस्थासे लानानै फैनो हागौमोन ना लोगोफोर, सानथाम सानब्रैनि जानो होननानै। सालाखौ सानथाम सानब्रै जानो होननानै लाबोजागौमोन, दाथ' उफाय गैया मा खालामनो। गैया लोगोफोर, ब्लगखौनो बानायनो टाइम गैला, दुब्लियाव ओंखारबाय थानानै। दुब्लियावबो मबाइलबो लानानै खालामहैजाया हारसिङै। मैयाबा एसे फटक बानायहांनायानो दैयावसो थब्ल'बायमोन।
दैयावसो थब्ल'लाबायबायमोन दालाय आंजोंबो रायजाहरबायना दिगदार बियो दालाय आंजोंबो रायजाहराखै गाज्रि जासिगौमोन एसेबावबानो आंजों रायजादों ओरैनो भिउस गैखाया मबाइल बायनो हानायनि दासिमबो फैसायानो मोनाखै एखे दा एसेबावनो मबाइलासो गाज्रि जानोसैमोन ना हालेवनायाव माबानो थाखायनो दुब्लियाव ना दुब्लियावनो ना भिडिअ खालामनो हायो ना ब्लग खालामनो हायो ओरैबायदि जानानै दं लोगोफोर ब्लग खालामनो टाइमानो गैया दुब्लिनि खामानियाव सिथाबैनो आरो मालायफोरनि भाइरालफोरखौबो एडिटिं बानायनानै ब्लग बानायनोबो रोङाबा आङो बेनि थाखायनो बेखिनियानो लोगोफोर नायना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना हो गैया जोंना आमथिसुवायावनो खालि थास' मोदोम लहरायलायग्रासो नै ओंख्रियानो बेखौनो देखायदां लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोसै